मणिपुरनि जाथाय गासै बुहुमनाङैनो दुखु नांहोनो हादों। गिलु बालु गाज्रि जाथाय लोगोसे मेइतेइ सुबुंफोरनि थाखाय गिनांगौ। मिजोरामनिफ्राय 24 घन्टानि गेजेराव ओंखारजोबनांगौ नङाब्ला दिगदार दङ। हेलौ लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखो गोदान भिडिअ आरोबाव। नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। दिनै जों सावरायनो लादों। नोंथांमोना थांनायनाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ मणिपुरनि सोमोन्दै, जायावनोखि मोनसे गिलु बालु ना मुगैथाव बेफोरबायदि खामानिफोरा जागासिनो दङ दायो। दाङाबाजिफोरा एना एनिफ्रा सोलिगासिनो दङ। दा बेफोरबायदि गाज्रि एना एनि जालायनायखौ जों बे समाव सावरायलायनो लादों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोबजासिम नायलां, अब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिनो मोनगोन दा मणिपुराव माबायदि जाथाय सोलिगासिनो दङ। बिदिबा नायलांबाय थादो। जेब्लानोखि बिथांमोननि गेजेराव माने मेइतेइ आरो कुकि बिथांमोननि गेजेराव दा जि जाबाय थादों। फार्स्टआवनो बेबायदि माने हानि जेंनाखौ लानानै बिथांमोना बेबायदि मेइतेइफोरा माने ST नागिरदोंमोन बिथांमोनाबो। मानो होनबा जों बयबो मिथिखागौ माने ST फोरनि बादै गुबुनफोरा बे हाजो एरियाफोराव, ट्राइबेल एरियाफोराव हाबायनो हाया ना। दा ओरैबो जाहैबाय खोथाया जे जि जायगायाव जाय रेलिया जादोंमोन, बे रेलि जानाय समाव एसे बिथांमोननि गेजेराव कुकि आरो मेइतेइफोरनि गेजेराव एसे दाङाबाजि सोलिबाय। दा बेयावनो नारा नाथा ना बुलाय सुलाय मानसिफोरबो थैबाय आरो गोबां न'फोरखौ सावना होनाय जाबाय आरो बे रेलियावनो ना। बिनि उनाव बे रेलि जाखांनायाव जायफोर सावला सावसि बुला बुसि दाङाबाजिया सोलिबाय, बिनि उनावहाय मा जाखो, बे 3 तारिखआवहाय जादोंमोन आरो ना, मानि मेनि 3 तारिखआव। आरो बिनि नेक्स्ट दिनावहाय जि जों दायो नुनो मोनदों, जिबायदि भिडिअ भाइरेल जानाय, बेबायदि 3 आइजोफोरखौ बेबायदि ड्रेस गैयाजासे लामा लामा बेरायहोनाय आरो सासेखौ जिनाहारि खालामदों। बे बाथ्राखौ जों नुगासिनो, मिथिगासिनो। जायानोखि बिथांमोननि गेजेराव माने बे 21 बोसोर बैसोनि सिख्ला देरफुनाय, बेखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो बिथांमोना। दा बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि जादोंमोन जे मानसिफोरखौ माने बिथांमोननि न'खरनि मानसिफोरखौ बुथारजोब्बाय होनना खोनादों। आरो लोगोसे पुलिसफोरा बिसोरखौ रैखा खालामनानै लाबोदोंमोन। बिनि गेजेरावनो माने पुलिसफोरा लाबोबाय थानाय समावनो पुलिस थानानि 2 किल'मिटारसो सिगाङावनो गोबां मानसिफोरा बिसोरखौ बेंथेदों आरो पुलिसा बिसोरखौ 3खौबो माने बिसोरनि आखायाव एगारना होदों। दा बिसोरखौ बिसोरनि आखायाव एगारबाय नालाय, दा बिसोर मानसिफोरा बिसोरखौहाय नोंसोरो थांना थानो लुगैदोंब्ला नोंसोरनि ड्रेसफोरखौ खु आरो लामा लामा थाबाय, बेफोरबायदि खालामनानै बिसोरखौ थाबायहोदों। आरो बेनि गेजेरावनो जाय सिख्लासा 21 बोसोर बैसोनि, बिखौ जिनाहारिबो खालामदों होननानै बुंदों। दा बियो बै मेनि 4 अक्ट'आवनो जानानै थांनाय घटना। नाथाय बिसोरनि गेजेराव इन्टारनेट गैयिनि थाखाय बियो भाइरेल जायाखैमोन आरो ना। बियो गुबुनाव बारबोनो हायाखैमोन। दा इन्टारनेट जानांगौ दायो खुलिना होबाय, बेखायनो बे भिडिअआ दायो भाइरेल जाबाय आरो ना। खोनानो मोननाय बादिब्ला जायफोरानोखि बिसोरखौ मेन जिनाहारिफोरबो खालामदोंमोन, बिसोरो 7मोन मेन आसोला दुथांफोरा। बिनि गेजेराव गोबां रायजोफोरबो दंफायोमोन। दा बिथांमोनखौ जायफ्रा दुथांमोन, बिथांमोननि गेजेराव 7खौ दा मोनहानो हाबाय होनना खोनानो मोन्दों। जायफोरखौ दुथां होननानै मिथिनो मोननायमोन, दा बिथांमोनखौ पुलिसा हमबाय। आरो बिनि गेजेरावनो दंबावो सासे, दा बिखौबो हमगोन। दा बिथांमोननि जेसेबांखिनि दावहा जाया मानो ना, बेफोरबायदि गाज्रि आखुवा मानसिनियाव ओंखारनाङा ना मा बुङो? बुंनो थाङोब्ला जोंनि भारतआवल' नङा, गासै बुहुमावनो बे बाथ्राया गोसारबाय। आरो दायो मणिपुर आरो जोंनि भारत हादरासो मुगैजानायनि मोनसे लामायाव फैबाय आरो ना, बेफोरबायदि जाथायनि थाखायनो। दा बे जाथायनि सायावनो बिथांमोननि मणिपुर हादोरनि रायजोनि जायानोखि चिफ मिनिस्टार बिथां एन बीरेन सिंह, बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लादो। जायफ्रा दुथां, बिथांमोननि सायाव मा साजा होनो सानदों, बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंनानै होदों। नोंथांमोना एसे खोनासंलांनो हागोन, नायनानै लाबानो जाबाय। तो वो वीडियो देखने के बाद में मेरे को इतना बुरा लगा, इतना खराब लगा। ये तो
ये तो ह्यूमिनिटी जहाँ में सस्पिशियस एरिया है उसमें ऑपरेशन करके जो भी है उसको पकड़ना है। और स्टेट गवर्नमेंट इतना भी ट्राई करेंगे कि एफर्ट देंगे कि जो भी एविडेंस वगैरह करके वो जैसे वाला कल्प्रिट को, जैसे वाला क्राइम जो कर रहा है ऐसे वाला को सजा, जैसे मौत का सजा दे। आरो लोगोसे नोंथांमोना नुबावदों नै भिडिअ नायनानै ला जायानोखि दुथां बे फट' होदोंमोन बे दुथांनि न'खौबो दिनै बे मणिपुरनि आइजोफोरा बुफायनानै सावनानै होबाय। मानो होनबा बिथांमोननि गेजेराव आइजोफोरखौ सनमान होनाया बिराद दङ। बेखायनो बिथांमोना गावसोरनो दुथांनि न'खौ सावदों आरो बुफायना हैदों। नोंथांमोना भिडिअ नायनानै लादो एसे। खोनानो मोननाय बादिब्ला दिनै जायफोरा पुलिसफोरा बिथांमोनखौ बेबायदि मानसिफोरनो एगारनानै गारबोनो गोनां जादोंमोन, दा बिथांमोन पुलिसफोरनि सायावबो एक्सन लानाय जागोन होननानै जों खोनानो मोननाय जादों। गोबां बेबायदि पुलिसफोरनि बेबायदि मा होनगोन बिदि सापर्ट गैयिनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जानो मोनो आरोना। पुलिसफोरा गोख्रों नाजानाय गैयिनि थाखायनो गोबां पुलिसफोरानो बिदि गाज्रिखौल' नागिरलाबाय थायो। नाथाय बेफोरबायदि जानो नाङा ना। खामानि आरो खामानि, मानसि रैखा खालामनाय खामानि ना, गावबा गाव खामानिखौ मोजाङै मावनांगौ आरोना। आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन, दा जों एसेबाबो बुजिनो मोनबायना जेबायदि जाथाय मणिपुरनि सायाव जादों। गोबां जोंनि इन्डियानि सेलिब्रिटिफोराबो बुंदों ना, प्लेयार्सफोराबो बुंदों, गोबाङानो बुंनो दुखु मोननाय फोरमायदों जे बेबायदि जानो नाङामोन। बेयो मोनसे गाज्रि, गनायथावै गाज्रि जाथाय ना। बेयो गासैबो सरकारनि सायावनो सोनारो। मानोना बेफोरखौ सरकारा मोजाङै नायनांगौ। बेफोरबायदि जानायखौ हायोबा बेखौ सिगाङावनो होबथानो हागौमोन आरोना। दाथ' जाबायानो थादोंसो बेखौ, नाथाय मा कारनाव होबथायाखै जों दासिमबो, कारना मा? नाथाय बेखौ सरकारा हायोब्ला दसेयावनो लोगो लोगोनो फोजोबनो हायो, होबथाना दोननो हायो आरो। नाथाय बेफोरबायदि दाबो जानानै थाङाखै। दा बे जाथाय जानाय लोगो लोगोनो गोबां मानसिफोरा गावबा गाव जायगाखौ नागारनानै थांनो गोनां जादों। सोरबा नागालेण्ड, सोरबा मिज'राम, सोरबा आसाम बेबायदि खारबोनो गोनां जादों आरोना। दा बेबायदिनो मिज'रामाव मोनसे नटिस ओंखारदों, मोनसे लाइजाम, जायनोखि MNF ना, MNF मोनसे मिजु आफाद, जाय आफादानोखि प्रेस रिलिज बेबायदि लाइजामाव लिरनानै होदों। 24 घन्टानि गेजेराव मेइतेइ सुबुंफोरा जोंनि मिज'रामनिफ्राय ओंखारलाङाब्ला नोंसोरखौ सासेखौबो हगारनाय नङा। बेफोरबायदि जे प्रेस रिलिज एगारना होदों नैबे बिलाइनि गेजेरजों। नोंथांमोना नुबाय जानांगौ, जोबोद गिथावना आरोना। बिथांमोना मेइतेइफोरखौ दा 24 घन्टानि गेजेराव ओंखारजाबा बिथांमोना फोजोबगोन, बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों। जोबोद गिलु बालु जालांबाय आरोना दायो जाथाया। आंनि भिडिअ नायग्रा नोंथांमोन, हायोब्ला बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो, बयबो मिथिनो मोननाय बायदि। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो थाखाय बयखौबो साबायखर आरो खावलायनाय बेनो, नोंथांमोन बयबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामना होगोन, बयनिसिमबो गुरै खावलायनाय। थ' दिनैनि भिडिअखौ जों बेसेबांनो दोनथ'बाय। बाय।